जानुवारिनि पार्टिफोर जागोन ना जायाब्रा देबारलाय? फैसा गैया? बै बेसेथो फैसा नांगौब्रा? थांनाय बोसोराव बेसेथो खरस जादोंमोन? लोंनायनि दावखौ बहनबानो जाबाय। थांनाय बोसोरनि रखम सैमा मासे लागायनोसै। एसे साइस्थ' गोनां सैमा बुन्दा नागिरदो। लागायनोसै बेखौनो। मा होनदो? जेबो सैमा जाया? बोरमा फेब्रा जागोन नोंलाय? बोरमा फेब्रायाल' बासना मोनो खोनालै। आं जाफेराखै बोरमा फेब्राखौ। दे देग्लाय जानो नागिरदों दे। अ दे जों गामियाव बेसे नांगौ दं बोरमा फेब्राया? फैबानो मोनगोन। अ जागोन। बेसे नांगौलै? दे। अरे र' मोनसे बाथ्रा। बोरमा फेब्रा जाना मोदाय हमनासै। गिलायलाङोलां एसेमान। मोदाय गारनाय बुस्थुफोरखौ जानो बायो आं। गिलायो। फुजा होग्रोगोन। फुजा होग्रोबा जेबो जाया नामा? है जाला खोनासै सैमाखौनो जानोसै देबारबो। सैमाखौनो जागोन दे। एख' गिनो लागाबो गैया सैमा जानो। दे लोंनायनि दामखौल' बहनदो। दे। दारि खानाय आंनि लावखौ जोब्बाय गोसो थोनायाबो देरथारजाबाय दारि खानाय आंनि लावखौ जोब्बाय गोसो थोनायाबो देरथारजाबाय गुरलाब मोनथारजाबाय सिख्लाफोरनोब्लानो दारि खानाय आंनि लावखौ जोब्बाय गोसो थोनायाबो देरथारजाबाय दारि खानाय आंनि लावखौ जोब्बाय मा दारि खानाय लावखौसो बे सल' खनबाय दंब्रा जाग्ला फाग्ला गोदाव सोराव दारियानो गैजा रोङा आरो दारि खानाय लावखौ जोब्बाय होननाय सल' खनबाय दं माथो माबा बेलेग दारिफ्रासो लावनो दं नामाब्रा सिंफोरावलाय माबायदि जाम्बा मानसिफ्रा नोंलाय सल'सो खोन्नोलाय सल' खनबाबोथ' दारि गैयाग्रा दारि खानाय दारि लावखौ जोब्बाय होननाय सल' खनबाय थाबा एसे बया नुयो नोङा दारि गैयाग्रा दारि खानाय लावखौ जोब्बाय होननाय सल' खनबाय थाबा थै बेसास नुयो लाजिनांगौ सिमान लाजिनांगौ जारलासो जागोनलै नोंजोंबो खनला दे दिनिफ्राय खनला खननांला आंनि सिगाङावथ' खननाङा सोबाथिं होलांगोन आंजों जानुवारिनि खाना जागोन जोंहा नोंजों दा जानोबा ओंखार सैमा बुथारगोन जों मासे 200 थाखा ला लोंनायनि नामाव सैमा जागोन सैमा जागोनथ' र' नोंसालाय सैमा मासे थांनो हायालै सैमा मासे थांबानो देरथारना जायो माथो नोंसालाय नोंखो लानाया मोजां जागोन ना लायिया मोजां जागोन नोंहा लोंनानै गोबानायाव एफा गुदुंलै माथो नोंखो लानाया गोबाना दे देग्लाय हले गोबायालै देग्लाय फाग्ला खनसे गोबाबासो जायो नामा सिख्लाफोर दंना गैयाब्रा सिख्लाफोर थाबा हिट जायो एसे मा रायलायबाय दंब्रा नोंसोरलाय रायलायनाया नै आवराखो खाना जानो लोगो लादोलां माथो नोंसोर देबार एक्सट्रा जागोन ना जोंजों जाफानो हागौमोन ना ज'हाय जों देबारबो सैमा मासे होख्लायगोन नोंसोरलाय माथो जागोन देबारलाय जोंना लोगोफोरा बोरमा फेब्रासो जागोन नो मैया जों मासे हमना खाना दोनखाबायानो बोरमा फेब्रा जानो नागिरनाया मैदेर हमजाबासो गम मोनगोन र' नोंसोरो होद जाम्बा फुजा होग्रोगोनब्रा दाउसा फिसा मासे एगारग्रोगोन होमबा जेबो जायानो रोंनांगोन फुजा होनो जाबाय थायो जों गामियाव सिख्ला मानसिफोराबो बोरमा फेब्रा जायो नालाय हामा नोंसोरलाय माथो सैमा जानो नागिरदों जोंनियासो आलादाब्रा जोंनिया सेंग्रा मानसि जाजायो नोंसोरजों रायलायबाय थानो सम गैया फाग्लियाबो एसे साफा साबलै गोसोथोनायसो दंना गैयाब्रा बेहालाय